फैनायनि उनाव बे एकर्डआ मोजां जाबाय। बे एकर्डआव 1500 कोटी थाखा दङ। बे एकर्डआव सीमा बारायनायनि खोथा दङ। बे एकर्डआव 60टा समष्टि बारायनायनि खोथा दङ। बे एकर्डआव भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्स फैनायनि खोथा दङ। बे एकर्डआव बर' कसारी काउन्सिलनि पूर्णांग मर्यादानि खोथा दङ। दानायनि खोथा दङ। ST हिलनि खोथा दङ। स्कुल प्रभिन्सियेलाइजनि खोथा दङ। तारमाने बे एकर्डआ मोजां। 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो? 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो? जोङो दुखु मोनो। बेफोरखौ राजनिति खालामनायनि टाइम गैया दायो। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आं रावखौबो रायनो नागिराखै, रावखौबो आसि थुनो नागिराखै। जोङो खौसेथिनि बाथ्राबो जेब्ला बुंदों, खौसेयै जुजियोब्ला दिनै जेरैबायदि एकर्ड डे BTCआव फालिदों आरो बे फालिनायनि गेजेरजों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आसाम सरकार भारत सरकारखौ खावलायोब्ला बे एकर्डआ प्रमद बर'नि, गबिन्द बसुमतारीनि बा रन्जन दैमारिनि, धीरेन बर'नि सावरायग्रानि, एबसु NDB UPPOनि बै समनि मिनिस्टार बसुमतारी एकर्डनि सागानगिरि बा दानि आथिखाल सोरबा दिपेन बर', खनिन बसुमतारीनि व्यक्तिगत सम्पत्ति नङा। एकर्ड मोनसेया जातीय दलिल, एकर्ड मोनसेया जातीय मोनसे माइल खुन्थिया। बे एकर्डआव थानाय दफाखौ मावोब्ला हारि समाज इयुन जोलैया लाब जागोन, साख्रि बाख्रि मोनगोन, फरायनो मोनगोन, जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय जों अधिकार मोनगोन। आल्टिमेटलि बड'फानि आलादा रायजोनि थांखिसिम सहैनांगौनि थाखाय बे एकर्डआ 100% मावफुंजानांगौ। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बेखायनो आङो बयखौबो गोसोआव हमथानानै खौसेयै जुजिलांनो थाखाय खावलायबाय आरो गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आवाज आन्दोलन सावरायनाय एडभकेसि बिनि गेजेरजों जोंनि एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन। गोजोन लाबोनायनि खामानिखौ जों मावबाय, जोंनि दायित्वखौ जोङो फोजोबबाय, किन्तु एकर्ड मावफुंनायनि दायित्वआ भारत सरकार आसाम सरकारनि। एकर्डखौ टाइम बाउन्ड मावफुङाबा आन्दोलन जागोन, सोमावसारगोन, जों बेखौबो बुंदों। आरो दिनै दसे उनाव 1 घन्टानि उनाव थांनानै जोङो सारा आसाम नाङै डिस्ट्रिक्टआव आनसलिकआव दिनै बे एकर्ड डेखौ फालिदों। आरो लोगोसेनो पस्टेलनि गेजेरजों 10,000 पोस्ट कार्ड भारतनि प्रधानमन्त्रीनो, 5,000 इमेल भारतनि प्रधानमन्त्रीनो जोङो एकर्ड मावफुंनांगौनि थाखाय फाथायहरगोन। आरो बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो सोमावसारलांगोन, हाबा मावलांगोन। जिरायनानै थानायनि बाथ्रा गैया। जाय दैदेनगिरि फैया मानो, एबसुआव जेरै जोङो टीम वर्क खामानि मावा मानो, जोंनि आदर्श आरो नितिया जाहैबाय एकर्डनि दफाखौ आखरे आखरे मावफुंनाय, भारत सरकारा खोथा होनाय बायदि मावफुंनाय। किन्तु राजनैतिक भाबै आसाम बिधान सभायाव, भारतनि पार्लियामेन्टआव आरो BTCआव बे एकर्डखौ मावफुंनो थाखाय समान समानै हाबा मावनांगोन, बोलो होनांगोन। आरो गासै रुलिंआव थानाय, अपोजिशनाव थानाय, जायफोर सरकार सालायदों, जायफोर सरकाराव गैया, जायफोर MP दङ, मन्त्रि दङ, MLA दङ, MCLA, EM, चिफ, डेपुटि चिफ, बयखौबो आं दिनैनि बे मन्चनिफ्राय खावलायबाय, एकर्डनि दफा मावफुंनायाव बयबो गोसो होनांगौ। आरो बेखिनिखौनो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। बयनिसिमबो दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार महर होनायनि थाखाय खर' गंग्लायै गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि। एबसु लं लिभ, एबसु लं लिभ। थेंक इउ।